एसे एनै मा फेमास जानायखाय एसे एनै मा फैसा खामायनायखाय बिराद माने मेगन सानानै मानसिखौ बिराद गादबनो बोलो मोनो आरोना। नोंसोरो गोदाव सोरावनो मा मोनो बेबायदि खालामनानै? जागोन ना जाया 10जों? 12. हा? 12. समझ रहे हो? हेल' लोगोफोर, गावखौनो मा सानदोंबा इयो एसे एनै फैसा खामायनायखाय होनदों मोजां खामानि मावनाय बायदि मोनो खोमा बै सिख्लाया। गावखौनो गाव भाइरेल जाखांनानै मा गोदावलाबायगासिनो बै सिख्लाया। लोगोफोर, एसे एनैखौ खामायनायखौ गादबनो मोजां मोनोनो, गावखौनो मार मोजां खामानि मावनाय बायदि मोनदों इयो, मोजां खामानि मावनानै फैसा आरजिनाय बायदि मोनदों। लोगोफोर, नोंथांमोना मा बुंनो लुगैयो? लोगोफोर, बैनि सोमोन्दै, सिख्लानि सोमोन्दै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।